बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउस दङ। दिनै 5 सेप्तेम्बर फोरोंगिरि सानाव मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा गाव सिगां फोरोंगिरि खामानि मावबोनाय उदालगुरि गोजौसिन फरायसालियाव थांनानै फोरोंगिरि सानजों लोब्बा लाखिनानै बिफां गायनायजों लोगोसे एबसुनि जानानै फोरोंगिरिफोरनो हामलायथि बावो। लोगोसे दिपेन बर' बिथाङा गावनि उन्दै समाव फरायनानै बारग'लांनाय बर' बाजार गोजौ फरायसालिनि फोरोंगिरि सान फालिनाय हाबाफारियाव बाहागो लाहैना फोरोंगिरिफोरनो हामलायथि बावनायजों लोगोसे बर' बाजार गोजौ फरायसालिनि लांगोनानिफ्राय बड'लेण्डजों लोगोसे आसामनि साफ्रोमबो फोरोंगिरिफोरनो गाहाम हामलायथि बावहरो। बिटिआर सनितपुर बिश्वनाथ धेमाजि गवालपारा गलाघाट कार्बि आंलं आसामनि खना खनला जोंनि बर' फिसाफोरा रायजो जानानै दं। नाथाय आसामनि खना खनला रायजो जानाय माखासे ओनसोलफोराव माखासे बर' गामिफोराव बर' राव राया एबा बर' रावा बैफोर जायगायाव गोमालांबाय। बेखौ नोजोर बोनानै डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालिनि मोनसे हान्जाया डिब्रुगड़आव बर' राव रायज्लायनो रोङै बर' सुबुंफोरखौ बर' राव फोरोंदों। मैया डिब्रुगड़ जिल्लानि सिङाव थानाय बगपारा गामिनि बर' राव रायज्लायनो रोङै बर' सुबुंफोरखौ बर' राव फोरोंनाय जायो। बे हाबाफारियावनो डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालिनिफ्राय डक्टर प्रतिमा ब्रह्म, डक्टर ब्रिदुल बसुमतारी, मुस्रिमा मनमि बर'जों लोगोसे डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालिनि फरायसाफोराबो बाहागो लायो। मुम्बाइ बर'सा गौथुमनिफ्राय बिटिआरनि गाहाय प्रमद बर' आरो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानिसिम गांसे प्रेस रिलिज होदों। बिटिआर गोरोबथानि 10 नं दफायाव थानाय बादियै मुम्बाइआव बड'लेण्ड गेस्ट हाउसखौ थाबैनो लुफुंनांगौनि मुम्बाइ बर'सा गौथुमनिफ्राय बिटिआरनि गाहाय प्रमद बर' आरो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानिसिम प्रेस रिलिज होदों। मुम्बाइआव बड'लेण्ड गेस्ट हाउस गैयैनि थाखाय गोबां जेंना जेंगोनायाव मोगा मोगि जानांदों मुम्बाइआव थानाय बर'फोरा। जेरै आसामनिफ्राय मुम्बाइ नोगोराव गाव गावनि नखरखौ सुंथानो खामानि मावनो फैनाय, साख्रि मावनो फैनाय, बेमार आजार नायजानो फैनाय आरो गोबांथार जेंना जेंसिजों मोगा मोगि जानांनाय सुबुंफोरखौ हेफाजाब होबोबाय थादों। आरो बै बेलायाव गेस्ट हाउस गैयैनि थाखाय गोबांथार जेंनाया जोबनो थाङा आरो मेल मिटिं खुंफुंनो गोनांबा हटेलाव बेसेबांबा रां होना मेल मिटिं खुंफुंनो गोनां जायो होनना लाइजामनि गेजेरजों फोरमायहरदों। आसामनि सरकारि हायाव आयेन बेरेखायै थानायफोरखौ सरकारा एभिक्सन खालामनायखौ जों नुबोदों आरो बावैसो सनितपुर जिल्लायाव गासै 295 नखरफोरखौ सरकारनि बिथोन बादियै जिल्ला खुंथाया एभिक्सन खालामदों। नाथाय बे बाराव सरकारा नङा सरकारखौसो एभिक्सन खालामनो गोख्रों हुमखि होदों फरायसा आफादा। हिमन्त सरकारा बिसायख'थिनि सिगां बेंगलिफोरनो हानि पाट्टा होनायनि खोथा होदोंमोन। नाथाय दिनैनि दिनाव हिमन्त बिश्व शर्मानि बिजेपि सरकारनिफ्राय आसा आरो फोथायनायखौ जों गारबाय। हिन्दु बेंगलिफोरखौ लानानै जि राजखान्थि गेलेगासिनो बे राजखान्थिखौ बन्द खालाम नङाब्ला हिमन्त बिश्व शर्माया बुलडजारजों जेरैबायदि बेंगलिफोरनि न' बां सिफायदों बेबादिनो जों बुलडजार नङा नोंथांखौ 2026 मायथाइयाव एभिक्सन खालामनो जोंनो बुलडजार नाङा होनना बेंगलि फरायसा आफादा हिमन्त बिश्व शर्माखौ गोख्रों रावजों हुमखि होनायजों लोगोसे हिमन्त बिश्व शर्मानि दादागिरिखौ खाथिर खालामा होनना गोख्रों रावजों बुंथियो। दिनै भारत नाङैनो फोरोंगिरि सान फालिदों। नाथाय दिनै फोरोंगिरि सानखालिनो सासे फोरोंगिरिया दलें लगायना गावखौ फुथिना लादों। बे जाथाया धेमाजि जिल्लानि गगामुखआव जादों। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय 503 अनेट गयबार्ता गुदि फरायसालिनि राजेन बनिया मुंनि फोरोंगिरिया दिनै फोरोंगिरि सानखालिनो गावखौ फुथिना लादों। नखरनि सुबुंफोरनि अजद होनाय बादिब्ला फोरोंगिरि राजेना बे फरायसालिया गायसनजानायनिफ्रायनो फोरोंगिरि महरै खामानि मावबोदों। नाथाय दिनैसिम बे फरायसालिया सरकारि एबा प्रभिन्सियेलाइज जायाखै। जाहोनाव दुखु सहायनो हायैयाव फोरोंगिरिया गावनि जिउखौ दिनै फोजोबना लादों होनना बेबायदि भेन्सार फरायसालिनि फोरोंगिरिया गावनि जिउखौ फोजोबना लानाय जाथाया बेनो गिबि खेब नङा। सिगांनि समफोरावबो बेबायदि जाथाया जाबोदों। मख'नो गोनांदि बे फरायसालिया भारत उदांस्रि सान मोननायनि सिगाङावनो गायसनजादोंमोन नाथाय दिनैसिम प्रभिन्सियेलाइज जायाखै। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।